गेमसिजों लावदुमजों हेलिकप्टारनि उखुम सायाव गामसा गाननानै बिरलांबाय आरोखि थारमाने ओमफ्राय बड'लेण्डखौ ओरै बायबाय लालांबाय आरोखि माने जों बड'लेण्डआव थाला आगैमोन होननानै गेमसिजों लावदुमजों ओमफ्राय हेलिकप्टार सिङाव नङा उखुमावसो ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय माबायदि जागोन एसे फिल खालामनानै बिदि आरोखि वाव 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 माने हेलिकप्टार नङा फ्लाइटआव गेमसिजों लावदुमजों गेमसिया दख'ना गाननाय ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय ओमफ्राय वाव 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 होनलांबाय ओमफ्राय ओरै बायबाय लाङोबा आरोखि थाथ'दो बड'लेण्ड होननानै माने जोंखौ ओरै गाहाय नाहरोबा आरोखि 1 2 3 4 माल खाबा हरसिना खावानाय तुइथ' गेलाखाय फाग्ला मा नुफायसै नाखि जानू मैं अपने गेलाखाय इतना खायसिना मोर লগত हाँ एक पेक मारिया हो जासिल हाँ माने गेमसिजों लावदुमजों ओरै बायबाय लालांबाय आरोखि वाव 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 होननानै बेनो आरोखि